itu salah dia na buat ini perform tamu yo जों दिनै रामरायबारि भिलेजाव फायजाक खरकसा बुखुकनि याकुं खामया आङै गोबां हस्पिटालाव थाजाक दिनै बुनो फायनाय माने बिसिंखै जों दिनै बुनो किसा जिनि मुथानि थ्रुथै जों जा फारि जों सुबाय खैदा हा जों फाय माने साथे बिनि नगबोतै एथ' जाया जों लुकुरंनि थानिबो खबं मुं दंनाय जे बुनो किसासो सुबा सुख्लायलाय खुब गामंनाय गोसकांनि तामासे सानाय बुनो थिनां खुब मासां साख्लाय थानाय बिनि बागै लुकुरंबो बुनो खुब सुबा सुख्लायलाय खुब जानाय जों जिनि मुथानि हयथ' जों सुबाहा जों जा फारि तै जिनि लिडार अफ जत' फाय सुबाय खाजा सिंखै जों जा फारि जों सुबाहा जाथे गोसकांनि दिनो गोबां मा चालो गामहाय थामाखै आं दिनै इरो फाय खाना फायमानि एन नुफायमानि दिनै याकुं एमन दिसो जे तामा सानाय कासा एकदम हमजे कैंसर होननाय मा दं आं जे तामा सानाय बिनि गोबां हस्पिटालाव थाजाकबो खेरेंबार हस्पिटाल ते साउथ डिस्ट्रिक्ट हस्पिटालावबो थांजाक सिर थांबो कुनु बिनि आसा माने सि आसानबो मानदिया हामदिया ओइ ते वाइसा नव किफिलै सपायजाक जे रांक्रिनि बागै बनो लुकुरक जुति सुबा सुख्लाय हलाय ओबो फिन जन फिनदा जुति सुबा सुख्लाय हलायबो गोसकांआ थाङै हस्पिटाल गाहाम नायबो चिकित्सा खालाय हामै सुबाय मानाय आनिफ्राव नरने बखाकते माने त्रिपुरा मुथाने बखाकते माने बनो माने साखाम नव तिलां जाने बागै अबायद व्यवस्था र कुनु लाजाखा आबोरत लाजाक गेह किन्तु जों सालायनाय सिनि लिडार आवनि बिसिंथि जों सालायै जे तामाखलाय मान जों बनो नायनाय एन्ड जों खानाबनि बिसिङावनो जों सालायनाय जे जों तामाखलाय मान जिनि लिडार अफ बे सालाय जों बुसुकतिखौ साहाय्य खालाय मान जों